रावबो बुजिमोना नाथाय आदैया आंनि गोसोनि बाथ्राखौ माथो इसेबो बुजिनो नाजाथाराखै माने आदै बे बोसोराव आं सैमा अरलायनो गोसो जादों मेन्देला नोंदि जिउआव गोबां सैमा अरलाय होबाय नों जोबोद खाफाल गोनां मेन्देला आंथ' जिउआव खेबसेल'सो सैमा अरलाय होनो मोनबाय मेन्देला हिन्जाव खारनाय माने खाफाल जुफिनाय दै किन्तु आंनिया हिन्जाव खारजानो लुबैब्लाबो खारा माथो रायब्लाबो बुब्लाबो सालिया खाथ्रा साला हस्तिनि जादा अखानायब्लानो हिन्जाव सिख्लानि दावराव हिन्जावनि फारां खुलिना होसिन आं बिनो हिन्जावखौनो खिथि खालामा जाथोंसै हाबफिया थै रोङिया करेक्ट मादै करेक्ट दासो आसोल माननायावनो खुरफ्लांदों मादैया दासो बुजिदों सेटिस्फाई योर हासबेन्ड माने अपनी पति को दिल बहलाओ बर'निब्ला गावनि फिसायनि गोसोखौ खुसि खालामनानै बुंदों नोंखौथ' मेन्देला मा नांगौ थाखा फैसा सना रुफा स्कुटि बिना लाबानो जायोना थु नोंनि सना रुफा धनसम्पति जेबो नाङानो फाफ्फि थै थाल बिलिन बे थालनि फिसा खाहारबायावबो थाङा खेमथायावबो थाङा दाद्रायावबो थाङा साला रुपकनि खोथाखौथ' नों बुंनोनो हाया ट्रिटालखौलाय बावहान नोंलाय आं सानदों ट्रिटालनि खोथा माने थाथिन दिनदा नाथिन दिनदा ताथिन दिनदा आं बुजिदों आदै नों साथाम लानायनि बाथ्रा बुंदोंथ' करेक्ट कारेक्ट स्केल दासो जि मेजराव गोलैदों नोंनि स्केला खिन्थु ग्रोब ग्रोब गोलैबाय थायोलै मेन्देला आंनिया स्केलाव गोलैनानै मा जानोलै आदै नों जुदि दायना दफ्लाखौ बेतालाव दामोब्ला आं खेमथानि रोजाबब्ला नों दाद्रायाव दामो आं दाद्रानि रोजाबब्ला नों रुपकआव दामो You are also son of बेताल माने आं सैमाखौ बोरै अरलाय होनो आदै गैथारालाय आदै 5,000 हरोबा मोजां जायो हरनो हागौ नाथाय मेन्देला नों आंनि खिन्थु मोनसे खामानि मावना होनांगोनलै जगार खालामना होनांगोन आंनो मा सिन्था खालामदोब्रा आदै आं दंना 100% आं दं गोबां मुसलमान बांलादेशिफ्रा एनआरसियाव हाबनो थाखाय बर' हौवा आरो हारसा हौवाफोरखौ नागिरबाय दं ब्लिउ ब्लिउ हाबा खालामनो थाखाय बेफोरखौनो आं साबासो लाबोना होफैगोन ना थेंक इउ मेन्देला मा 5,000 10,000खौनो हरगोन आं नोंनो लागाव थेंक्सल' बे मेन्देला बाथ्रा होदोंब्ला माब्लाबाबो फेलें खालामा लागाव सिन्था खालामना आदै आं दं जायो ना सिन्था खालामना आदै